आं दिनै गावखौनो बिराद भाग्यबान होनना सानना लायो। गावखौनो आं एसे गोजोननाय मोन्दों दिनैनि बे नैबेबायदि सिमेन्ट सापरियाव आङो सानजाना नोगोराव फैनानै गामियारि थासारिनिफ्राय आं फैनानै दिनै बेवहाय रायजो राजानि साफ्रोमबो संगठनफोरनि साफ्रोमबो अनफावरिफोरनि अननाय मोननानै हेफाजाब मोननानै आं दिनै बे पर्यायाव आगान सुरफैदों। आंनि थांखिया बेनो जाहाथे नैबे हटेलजों आंनि न'खर सोलिनायजों लोगोसे समाजाव जोंनि एरियायाव साफ्रोमबो सुबुंफोरखौ आं मोजाङै जानाय खाद्य होनानै जोंनि बर'नि गासैबो जानायखौ आङो होनो नाजागोन। बेवहाय जोंनि बर'फ्रा मा मा ओंख्रि जायो बेखौ गासैखौबो होनो नाजागोन। बेफोरखौ आं दा दिनै स्टार्टिं हिसाबै आं दिनै जाहोनो हायाब्लाबो गाबोननिफ्राय बेखौ आं सुरु खालामगोन। बेवहाय आं स्टार्ट मर्निं 6 AM निफ्राय नाइट 9 PM सिम जागोन आरो आंनि दैलि बे डिउटिया। बेवहाय आङो बिदिनो साहाजों लोगोसे रुटि पुरि दावदै घुगुनि बिदिनो जोंनि बर'नि ओंखाम ओंख्रि बायदि रोखोमनि आं बेवहाय जाहोनो हानाय आं केपासिटिखौ लादों आरो आसा खालामो जाहाथे आंनि बे नैबे गोदान दिनैनि हटेलाव आंना दा मोननै जाबाय हटेला। बे ट्रेन्सफार स्टेसनाव थानाय माबाया मा होनो फुटबाल हटेलाबो बे आं बर' हिसाबैनो थागोन आरो नैबे जोंनि बिल्डिंआव थानायाबो आं बर' हिसाबैनो थागोन। दा आं मोननै जाबाय आरो सोरबा एसे स्टेन्डार्डआव जाहैनि होननानै फैनो नैबेयाव हासिगोन, सोरबाया आरो हजों पुरनायाव जाबाय थानोबो हासिगोन आरो बिदिनो आंनि मोनसे आं रायजोफोरनो बेखौनो फोरमायगोन जाहाथे बयबो आंखौ हेफाजाब होनानै आंखौ इयुनाव समाजनि बयनिबो मोजां खामानि मावनो हानाय मदद होगोन होननानै बयनिसिमबो मिजिं थिनानै आं बयखौबो आंनि हटेलाव फैनानै जाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि सिमेन्ट हालाम बा सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि थाखाय खोब गोजोनथाव खौरां बा गोजोनथाव बाथ्रा। जोंनि गेजेराव सासे जाखांफुनाय फालांगियारि प्रताप सिंह बर' आदाया मोनसे गोदान हटेल खुलिदों नैबेहाय सिमेन्ट सापरि मेन टाउनावहाय, मेन सारियालियावहाय। बेवहाय गासिबो आइटेमनि मोनगोन, साहा पुरि मेथाइ सिंग्रा आधुनिक जुगनि मेथाइ मोनगोन, लोगोसे ओंखामबो मोननाय जागोन। दा खोब मोजां बाथ्रा आरो लोगोसे माखासे जामुं मोनजोबगोन, माखासे आइटेमफोर थागोन, आंखौ बुंजोबनो हाला। बेवहाय हटेलनि माखासे मेनु थागोन, बेवहाय नायनानैनो जोंनि जागिरि बिथांमोना जानो हागोन। बाथ्राया बेल' जोंनि सिमेन्ट ओनसोल बा सानजारि नोगोरावहाय दिनैसिम बेबायदि मोजां हटेल गैयामोन जोंनि जायगायावहाय। नाथाय जोंनि गेजेराव दिनै सासे जाखांफुनाय फालांगियारि प्रताप सिंह बर' आदाया मोनसे गोदान हटेल खुलिनानै जोंनि ओनसोलावहाय मोनसे जौगाखांनाय आरो फालांगियारि मावगिरिफोरखौ हटेल लाइनजों लोब्बा थानाय मानसिफोरखौ मोनसे गोसो गुदुं खालामदों। बेनो जोंनि थाखाय खोब गोजोनथाव खौरां, गोजोनथाव बाथ्रा। लोगोसे जोंबो मालाबाफोर गुबुन जायगानिफ्राय आलासिफोर फैयोब्ला बा मिथिं दावथिंफोर जायोब्ला ओंखाम जाहोनो थाखाय जोंनि गेजेरावहाय मोजां हटेल गैयामोन, बा दङबाबो जोङो माखासे बै फुटपाथनि हटेलफोरावहाय जोङो आलासिफोरखौ जाहोनांगौ जादोंमोन, मानोना जोंनि जायगायाव गैयामोन नालाय। नाथाय बेखिनि समावनो आदाया समाय आरो सुजुगखौ गावनि माबाखौ मोजां माबायाव बाहायनानै दिनै बिदि मोजां मोनसे हटेल खुलिनो हादों। बे खोब जोंनिफ्राय जोंनि ओनसोलनि सिमेन्ट सापरिनि नागरिक जानानै थागिबि जानानै जों बिथांखौ खोब धन्यबाद होदों। बे जोंनि थाखाय मोजां बाथ्रा। दा जोंनि गेजेरावहाय जेबो सिन्था खालामनांगौ गैला। मालाबाफोर मिथिं दावथिंफोर जायोब्ला बा आलासिफोर फैयोब्ला, माखासे दल संगठननि मिथिंफोर जायोब्ला जों बे हटेलावहायनो, आदानि हटेलावहायनो जोङो माखासे आलासिफोरखौ ओंखाम जाहोनो हासिगोन, साहा लोंहोनो हासिगोन, दसे जिरायथ' होनो हासिगोन। दा बेनो जोंनि थाखाय, जों ओनसोलनि जानानै जों आदानि सायाव खोब आदा प्रताप बर'नि आदायावहाय जोङो गौरब खालामदों आरो बे